खुलुमबाय लोगोफोर आङो दायो बेबायदिनो 2 नं लन्थिबारि सानजारां क्लाबनि फुटबल खेला होनायाव थांगासिनो दङ। दिनैनि खेलायाबो ओरैबायदि मोजां जागोन मानो होनना बुङोब्ला जोबोद इन्टारेस्टिं बाथ्राया बेनो दा खेलाया फाटाफाटि जागोन बायदि मोनदों आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंनो सम्पूर्ण गासैखौबो देखायजोबगोन दै लोगोफोर नोंथांमोनाल' भिडिअखौ आरामसे नायलां। थांगासिनो दं जों नै दा ओरैहाय गिदिंनांगौ नै गोजोननाय थाबाय नैबे ब्रादार जोंना गुमा फाग्लाखौ लोगो मोननायनि थाखाय लराया माने आंबो थांफानोसै माने आंनाथ' ओरैहाय नै 2 नं लन्थिबारि सानजारां क्लाबनि अननायावहाय माने मिडिया कार्ड होदों नालाय जोंनोहाय मिडिया कार्ड होदों आरो इउटुबारफोरनो बिथांमोनखौबो बाख्नायनो गोनां आरोखि मिडिया कार्ड होनायनि थाखाय दा नायदो नै बेलकुल आरो गावजों गाव हेफाजाब होलायाबालाय बोरैथो जानो आं ब्रादारखौ लिंहरदों ब्रादारा ओरैबायदि मानसि लानानै फैखादों साबाखा 500 थाखा आरोखि लिंहरनाय लोगो लोगो फैदों बिथांमोना ओमफ्राय टिकेट दानफैबायबो गिलारिनि गोजोननाय मोनदों आरो दा गिलारिया बेनो नै अबाव जिरायनो जादों आरोखि बिथांमोना लोगोफ्रा सफैदों गोजौआव गाखोनोसै दा नै लोगोफ्रा गोजौआव जिरायबाय आरो नायदो नै जोंना बे जौसिनाव जिरायबाय आरोखि बेलकुनियाव नों जिरायथ'दो दे ब्र' आं दा दसेनि उनाव फैफिनगासिनो दङ 500 दा गुगोल पे खालामलायनोसै बाजि थाथ' र' ओमफ्राय आदायाबा माजों सापर्टलै आं खेलाखौनो मोजां नुना बावलांबायसो माबा चेन्ज खालामदों ना मादों आं बिदिसो मिथिदों जानो दा एसे टिमाखौ एसे मोजां मिथिब्लाथ' सानैजोंहाय एसेब्लाबो टिए खरस बादिलायजागौमोन निरन्थ बिथांनावहाय एसे कमेन्ट माबा लादो गोरोंयो इदिखौ जोंना बे ब्रादार निरन्थ बिथाङाबा माजों सापर्ट दं दा गोजान जाहैबाय मोननैबो दा मोननैजोंबो मानिपुर बियो सापर्ट जाबावनो नायथ'दो बिदिला दसे खेलाखौ नायग्रोनोसै बबेया स्पिड जायो दा दसेनि उनावसो माने रिजाल्ट होनो हासिगोन आरो इयो मानसिफ्रा दासो फैलागासिनो दं दै लोगोफोर मा according to the movement of the defender press you also move okay once the ball switch stopper quickly press okay the stopper who are playing you quickly press and another cover on ear ball one guy who go 3 of you cover if he go 3 cover if he go 3 cover if left fullback go 3 cover right fullback go 3 cover okay and second ball please pass the ball बिथांमोननिफ्रायबो नाइजेरियान प्लेयार्स दंनाय नायनानै लादो বাকী আমাৰ কেইটা খুব লাগি খেলি আগত কি আছে সেইটো চিন্তা কৰি লাভ নাই আৰু বুজি পাইছা না হেৰি লাৱা নিজৰ গেম পুৰা স্পীড খেলিব লাগে খেলবি বাছও লাগে এতিয়া অলপ লাগি খেলিবা তুমি লাগি বি টিমটো মেইনটেইন কৰিবা আৰু কি হয় না जान बचाना डिस्ट्रिक्ट का ये हमारा डिस्ट्रिक्ट का बे जार्सि गोजा गाननायानो जादों जाहैबाय आनु एफसि मणिपुर स्टेट दा नायलांनो हागोन नै आरो बेजों लोगोसे नैबे गोमो गोसोम मिक्स जार्सि गाननायानो जादों जाहैबाय मासा माकालमुआ हाजं दा बे मोननैनि खेलाया ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन नोंथांमोना भिडिअनि गेजेरजोंनो फारियै नायलांदो अब्ला गासैखौबो नुलांजोबगोन Sans होबाय ayo Bat by bola. Bet.
जाखाबायना बिराद शट होयो No man, come. Makin ni lo. Push, no good. Makin lại miên đi lại. Makin down rồi. Tú nào thầy Nè câu đầu của bạn. Câu đầu của bố này. Makin xuống đá nha. Aduh layu, Makin aduh, 22 dah, 22 dah. हमथादों हावाल शॉट किक इलाय ये नै ये शॉट ये बांलाखै Good. Chiều đấy. Wow, kid. Cái bạn bây giờ là người đó đấy. Bang, kalau jangan lagi rolling dah. Power kenang sih. Hari ni pun ada pun mengbon dah kita.
डेन्जार स्पिड गेलेहैखादों हिदिं कर्नार बे गल डेन्जार हमबायलै किपारा जायगायावनो डाइरेक्ट डाइरेक्ट खाद्रा मावसिगोन जोनाया नै हाबावनायलै एसे ये बला हाब्बाय खेरखायखौ हरा खौ दानलाथा जाबाय इयो नै बेसेबांबा खनाजों जोबावदोंमोन जोयो माथो इलाय नाइजेरियान प्लेयारसो कर्नाल जोबाय आयु किपारखौ बारनांगौलै ने किपारा बारनानै हमबाय डाइरेक्ट जाबायना ने बासिनो हाले गोसो माखौनो प्लेयार्सफ्राखौ बिसिनिखौसो दन दन नुलायथिदों ओमफ्राय खाबैबोलाय सैमा माफ्राबो हारसिं जाग्राखा हेडिं न' डाइरेक्ट मोनफिनबायलै गुड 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 डाइरेक्ट शट स्टेन्ड आप ब्र स्टेन्ड आप दा मोननैबो टीमानो माने किपार कर्टआव फाउल खालामना लाबाय आरो दा बे गोजायाबो चान्स मोनफिनबाय दा खेलाया ड्र जानायनि चान्सआव फैबाय आरो हाबाब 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 बेलाय बरिया बरिया सलिड ड्र आंलाय हाबनाय नंलासो No, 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 no. Yeah. Quickly. Wow! Super kid. मावबायमोन दे बिसोरबो मावखायो कर्नाल डेन्जार शट मावखायो बिसोरबो
गाजिम' खाथिलिङे मख' सो जाहैबाय इयो बेनदेन डाइरेक्ट गल सोनायसो इयो 2 टाइम मोनबाय कर्नाला चान्स आरो बिसने मा जाखो कर्नाल बाव 3 टाइम कर्नाल डाइरेक्ट सिप मोननोसै माथो होबाय नामायला जोदोरा सिख्ला ए नै गलसो जाबावनायसै नै इलाय गैलायै हाबले मा खिजाबावगोनसै गरनै मानि देरहाबाय गल बावयो एलायथो नै 3 गल उइनार दानि गेलेबाय थानायनिफ्राय आरोबाव मासा एफसि माकुलमाया टटेल 4 स्कर दिनैनि खेलाया जोबनानै थांबाय दा मा टिमजों गेलेदोंमोन आदाया खिथादो दिनैनि खेलायाथ' आनु एफसि मणिपुर स्टेट आरो मोनसेया जाहैबाय मासा माकालमुआ हाजोनिफ्राय दा दिनैनि खेलाया जोबोद मोजां जादों दिनैनि खेलायावहाय मासा एफसि माकालमुआया 4 गल खालामनो हाबाय होनो हाबाय आरो मोनसे आनु एफसिया 1 गल होनो हाबाय दा बिथांमोना मणिपुरिनिमोन बिथांमोना मणिपुरिमोन 1 गल होनो हादों बिथांमोना दा बिसोरो माने 3 गलाव उइनार जाबाय आरोना 3 गलाव उइनार जाबाय दा बेनो रायजो राजा नोंथांमोन दिनै आंनि भिडिअनि गेजेरजोंनो नुलांबाय दा बिथांमोना देरहानानै थांबाय आरो दा मा बुङो रादा औ अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बाय टाटा